Hai लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं दिनै माने माइरं जावनांगौ दङना ओमफ्राय माइरंखौ माने जोंहा संग्रायदो जावो आरोखि ना फेनदोसो साफा खालामो आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों गोबाङानो मिथिगौ जानांगौ आरो गोबाङानो मिथिया जानो हागौ अब्लाबो देखायनो सानदों आरोखि ना नोंथांमोननो माने गोबां बुरजाद्राय माइरं गोबां माने बुरजाथार थाबाथाय माने संग्रायदो जावबा बिराद खस्थ' मोनो देहाया आखाइ सायो आरो बिनि थाखायनो माने फेनदो साफा खालामबा देहाखौबो खस्थ' मोना आरो खम सम गुसुं टाइमावनो माने फोजोबनो हायो आरोखि खम टाइमावनो माने 2 घन्टा 3 घन्टानि खामानिखौ माने 15-20 मिनिटावनो फोजोबनो हायो आरोखि आरामसे बिनि थाखायनो फेनदो साफा खालामो जोङो बांसिनानो ओमफ्राय देहाखौबो खस्थ' मोना आरो सुबिदाबो जायो बेखौ माबायदि माबायो साफा खालामो आं बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों आरोखि ना माने गोदान जुगनि गोदान आदब खायदा बिनि थाखाय नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों आरोखि ना मोजां जा गाज्रि जा स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो स्टार्ट खालामनोसै कारेन्ट फिटिं खालामनो दा माखौबा चार्जारखौसो अन खालामनानै जाबाय iya ready ini yang mairunga hah sandunga dumba एसेबां इजि नाय लोगोफोर नोंथांमोनाबो बानायफेराखै बेबादि बानाय जों बिदिसो बानायो माने जोंहा बिदिसो बानायो आरोखि ना ओमफ्राय आखाइदो एसे साफा खालामबानो जाबाय आरोखि फेनखौ गिदिंनायखौनो नुवाखैना केमेरायाव खिन्थु 3आव होदो स्पिड गिदिंथारदो जेसेबां बुरजाखि जावा मानोना जावनाय बादिखौनो नाङा बिदि खालामबा खनसेनो जाहाथ' 4 मन 5 मन खनसेनो सौनानै बिदि खालामनानै लायो बोलोखौनो नांनाय बादि मोना आरोखि ना माइरं बुरजा जावनांबा बेसे खस्थ' मोनो ना हिन्जावफोरा खिन्थु माबाबाना फेनदो होब्ला आरो सानसेनि खामानिखौ माने दसेयावनो माबानो हायो आरोखि ना फोजोबनो हायो साफा खालामनाय आरो जावनाय बारा समखौनो नांनाय मोना आरोखि Này, 10-15 menit aku selesai. Aduh dulu. Pas berapsri? Pas berapsri dong, Katia. Singen berapsri ya, kek zada dong na dong. Dengan mana? Pas berapsri kamera min zada. Oh, mau video. Dula dong. Hah? Ayo. Dula. Bundai dong, bundai. Dula jadu mana punya siapa ni?
Sebay. Muduhul. Hah? Aman sisa nih. Hah? Mencela jangan. Sungkria. Bisa hanan nih mabas mabak man. Megang man. Aja. Bibung. Bisa ka nga? Bisa? Ha? Mansala. Gudian dia. जावखांबाय बाल्थिंसे आधा जाबाय बेखिनि जावनो खम सम नांगौमोन नङाना गोबाव सम नांगौमोन आरोखि ना ओमफ्राय फेनदो साफा खालामबाय नालाय थाबनो जाबाय एबार जावनोसै संग्रायजो अन्थाइ दं नालाय अन्थाइखौ साफा खालामनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लाभ इउ अल बाय बाय